खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बर' माहारि आरो ट्राइबेलखौनो लाजि फोनांनाय अभिजित शर्माखौ गोख्रों रावजों सोंखारिदों आरो ट्राइबेल माहारिखौ लाजि फोनांनायखौ थाबैनो निमाहा बिनो थाखाय खावलायदों नङाब्ला आयेन बादियै गोख्रों राहा लानो थाखायबो हुमखि होदों ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारिया। समाजारि बिजोंनि गेजेरजों अभिजित शर्माया बिसि दैमारिया थांनाय 5 बोसोराव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि जानानै थानाय समाव आसाम आयेन आफादाव सुवा नांदों आरो आसाम आयेन आफादखौ फोथारनांगौ बुंनाय खोथाखौ लानानै मोनसे रागा जोंखांनाय थासारिया सोमजिदों। बेखौ लानानै बिनि बुंनाय रावा गोसारनायनि उनावनो ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारिया थाबैनो निमाहा बिनो थिनदों नङाब्ला बेबादि बुंनानै लाजि फोनांनायनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो हुमखि होदों। गुवाहाटीआव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव गंसे नखरनिनो 4 सुबुङा गोथाङै खामथारजादों। खौरां मोननाय बादिब्ला गुवाहाटीनि पान्डु जयमती नोगोरनि पान्डु अदिल शाह लेन ओनसोलाव फुंनि सोरांसि समाव गिख्रंथाव अर खामनायाव नखरनिनो 4 सुबुंनि जिउ खहा जादों। जिउ खहा जानायफोरखौ फारियै 52 बोसोर बैसोनि आब्दुल कुदुस, 40 बोसोर बैसोनि काजली बेगम आरो बिसोरनिनो 2 फिसाज्ला 19 बोसोर बैसोनि शफिकुल आली आरो गुबुन सासेखौ 12 बोसोर बैसोनि शाहिद आली होननानै सिनायथि होदों। बे गिख्रंथाव अर खामनायखौ न'सेरनिनो गंसे हटेलनि स्टपनिफ्राय खामजेनदों होननानै मिथिहोदों। गिख्रंथाव अर खामनायाव गंनै नखरा खामनानै सेवहांगार जायो। जाथाय जानाय उननि समाव अर खोमोरग्रा हानजाया फैनानै अरखौ खोमोरनो हायो आरो बिसोरनि गोथै देहाखौ बोखांनानै पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरनाय जायो। थाद'नाय गैयि जुब जुब अखा हानायनि जाहोनाव गोबां बर' गामिफ्रा दैजों लोमसाव जानानै हालाय-हाफाय जानांदों। जनायनि माखासे गामि ओनसोलाव दासान्दि दैनि बानाया लोमसावदों। धेमाजि जिल्लानि गेजेर जनाय, रामधनथिखारि, 1 नं जामुगुरि, 2 नं जामुगुरि, 3 नं जामुगुरि, अलनि, माजगाव आरो बेनि अनगायैबो गं 8 बर' गामिफ्रा थाद'नाय गैयि अखा हानायनि जाहोनाव दायो दैनि गेजेराव लोमसावनानै दङ। जायनि जाहोनाव जानाय, लोंनाय, थानाय, उन्दुनाय गोबां जेंनाजों भुगिनो गोनां जादों माखासे बर' गामिफ्रा। मैया मुलुगनां आबहावा सानखालिनो मासे मैदेरनि अबथिरा जिउ खहा। मैया जनायाव मोब्लिबनि सर्ट सार्किटजों हाग्रानि मैदेरा अबथिरायै जिउ गोमादों। जाग्रा आदार नागिरनानै हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै सुबुंनि थाग्रा खुलियाव हाबफैनाय समावनो सर्ट सार्किटजों जिउ खहा जायो हाग्रानि मैदेरा। खौरां मोननाय बादिब्ला हरनि 2 रिंगासो समाव मानसि उन्दुफुबाय थानाय समाव जनायनि लुहिजान गामिनि पुर्बेश्वर कछारी मुंनि सासे सुबुंनि माइ बाख्रिजों माइखौ जानो नाजानायावनो नांजाबनाय मोब्लिबनि थारा नांनायाव जिउ गोमायो। दामारहाटनि कुमारगन्जआव आसाम पुलिसनि गोख्रों सिग्रोमनाय। बे सिग्रोमनाय हाबाफारियाव सानै ड्राग्स फालांगिरिजों 52 ग्राम ड्राग्स आरो गंसे AS16G1448 नम्बरनि बाइकखौ हमनो हादों। आसाम पुलिसआ बाइकजों ड्राग्स फाननो फैनाय समावनो बे सानै सुकुर आली शेख आरो नार्जिया बिबि मुंनि सासे आइजोखौबो हमनो हादों। गसाइगावनि कसुगावआव गंसे स्कर्पिय' गारि आरो गंसे स्कुटिनि गेजेराव गिख्रंथाव जाब्रबथाय। बे जाब्रबथायाव स्कुटिया अर जोंब्लावनानै खामनानै सेवहांगार जायो। नाथाय खाफाल मोजां बे जाब्रबथाय जानानै स्कुटियाव अर खामदोंब्लाबो रावनिबो जेबो खहा जानाय खौरां मोननाय जायाखै। 2006 চনৰ ফৰেষ্ট ৰুলাৰ্ছ এক মতে যিসকলে ফৰেষ্ট টাইটেল পাব লাগে বা মাটিৰ ফৰেষ্টৰ মাটিৰ পাট্টা পাব লাগে সেই অনুযায়ী মাটিৰ পাট্টাটো পাব। কিন্তু এতিয়া নতুনকৈ কাটি পেলাই যদি জংঘলটো শেষ কৰি পেলাই যদি ইয়াত বসবাস কৰিব বিচাৰে সেইটো আমি কেতিয়াও এলাউ কৰিব নোৱাৰে। আৰু ইয়াৰ ওপৰত আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টেলি যিখিনি একশ্যন ল'ব লাগে বা ইভেকশ্যন কৰিব লাগে সেইটো কৰিবই। আৰু নতুনকৈ খাটাসকলক ফৰেষ্ট ৰুলাৰ্ছ এক্টৰ আণ্ডাৰত আমি আজিৰ দিনত এই মাটিৰ যিটো পাট্টা সেইটো দিব নোৱাৰে। আগত যি হৈছে এতিয়া আৰু নতুন কাটিব নালাগে সেইটো আমি অনুৰোধ কৰিছোঁ সকলো জাতি জনগোষ্ঠীকে। পুৰাণা যিসকল আছে ইহঁতক মাটিৰ পাট্টাটো দিয়া হ'ব। আগত ছাৰ্ভে কৰা আছে, কিছুমান দিছে আৰু অলপ বাকী আছে, সেইটো দিয়াটো কমপ্লিট কৰিম আমি। কিন্তু নতুন মাটিৰ পাট্টা দিয়াৰ নামত জংঘলত মাটিৰ পাট্টা দিয়াৰ নামত নতুন ছাৰ্ভে কেতিয়াও নহ'ব।